नै गाइस थांसै गरमाव एकदम बेरायहैनो थांनो नागिरदों आरोना सिरसा गाइसमोन नै होख्लायनोसै आइनि मेदाम जिमिना फैगासिनो जोंना फैद' मेदामफोर आयु मेगन बायदि देरसिन नामा ससमायालाय मोखां बायदि देरसिन माथो आंनिफ्राय आयु दासो नायदां ओरैसो आरो नै माबायदि नुदों लोगोफोर बाब बिरलांसै बारना ने आनि नों बिरा आं बिरा गां लानानै थ' जाबाय दा रेडि गाइसमोन हाय होनहर खनसे हाय गाइसमोन नै गाइस होलांसै हमदो एसे ओरै नाय थांगासिनो गाइसमोन बाव नायजाखाया गोसोमबाय उनाव मोजां लांबाय लोगोफोर सिजौसा बेरायनोसै गाइसमोन नै गाइस जोंहा सफैबाय सिजौसा मेथाइ लादों जाग्रा मेथाइफोर लादों मोजां नङानो मोजां नङाबा लानांलाब्रा नै माजा लाबाय बेयाव मेथाइ लाफैबाय आरोना नै माजा लाबाय लोंनो ओमफ्राय नैयावबो लाबाय थालिरखौ मानसि गाज्रि गोजा सफैबाय जोंहा एकदम गरमाव कालाबन दिदि जाबाय सान्दुं गोसायाव नै थफ्ला थफ्लि जाखावनोसै मा लाबोदों नानिनि नै बिदियानो मोजां मोनसेल' फिनबां नानिया जि जागासिनोसो नायलाय ओमफ्राय आंनालाय अबाव थांखोब्रा ससमाया नै बाब मा ओमफ्राय नोंना लोगोफ्रा बोरमाबो एसे दौना होजोब बाब गोलैबाय नै थफ्ला थफ्लि आइ लाभ इउ जादोंमोन जाबाय आनि नोङो नै दै माबा दालां एकदम ब्रिज खाथियाव सिजौसा ब्रिज खाथियाव जिरायफैबाय जाखांसै दे नानि जादो मा लादों थालिर दे जादो दे ओंखाम उखैथारबायनो बेस्रा दे जा दैफोरा बिराद साइसनिहाय दै बथलफोरा गेन्दाव गिन्सिथार थैद गेन्दाव गिन्सि जायो नामा जा अरिअ बिस्कुट वाव जादो नि दे जादोंमोन आं बहानिमोन जोंहा न'आनो गैयाहाय नै अखा हाबा दा एकदम बैग्रि दंफांसो जोंना होख्लाय बाथि सोमलायदों गाइसमोन जोंना पार्टिया बाब नायजाखाया दालां खाथियाव जोंहा जोंनि एकदम खाथि जायो आरोना जों बेयावनो बेरायफैबाय थायो बेयाव बेरायाबा जोंना जायगायानो गैया लोगोफोर गोलोमजोब्बाय मानसियानो नै सानै ना मानै जाबाय नै लोगोफोर ओंखाम उखैफैबायमोन ओंखाम उखैदोंमोन ना जाखावफैदों